निश्चय अफिसियेलि खामानिफ्राय बेहाय जागोन दिनै नंखायनोथ' मिनि सेक्रेटारि नंखायनो दिनै बे जागोन अफिसियेलि खामानिफ्राय बे जाखाथारगोन आरो फ्लाइअभाराथ' दिनै अलरेडि जाजोब्बाय डिपिआर जाबाय एस्टिमेट जाबाय टेन्डार जाबाय दा बेखौ मावनायनिसो मोनसे जजा सोलिगासिनो नंखायनो माने टाइम पिरियड होनाय दं टाइम पिरियड होनायजों बेसेबां हायो जों थाब मावफुंनो थाखाय जों ठेकेदारखौ जोंनि गभर्नमेन्ट साइडनिफ्राय जों नारसिनगोन आरो बेसेबांसो रां बावगोन नियार एबाउट माने 60 crores-नि बारा जागोन बियो एक्जेक्ट फिगारखौ आं मिन्थिया बेखौ जों सोंनानै लानोसै मोनगोन बे 60 crores-नि बारा जागोन आरो बे प्रजेक्ट आरो बे जितु मोननै गिदिर मोनसे एसिभमेन्ट जानो थांगासिनो बेनि आन्दोआव सोरनि माने सोरखौ माबायदि ना बे मोननै प्रजेक्टआथ' जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा सरकार खुंनाय लोगो लोगो आसाम सरकारनिफ्राय जिथु माने फान्ड नांगौ बे फान्डखौ बिना लानानै मावफुंनाया जोंहा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिला सारखौ जों धन्यबाद होनांगोन आरो बिथांनि नाजानायाव दिनै जाफुंबाय आरो माने आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों धन्यबाद होनांगोन बिथाङा जे बिटिसिनि जौगानायनि थाखाय जिथु मोनसे जिबायदि फान्ड नांगौ जि पुँजि नांगौ बिथाङा जे रिलिज खालामना होनानै बे खामानिखौ मावफुंनो थाखाय दिनै मोनसे स्टेपब्लाबो दिनै आवगायनो थाखाय जोंखौ माने खाबु होदों बेखौबो धन्यबाद होनांगोन आरो बे जाहैबाय जोंनि गभर्नमेन्टनि नाजानाय बेखौ दिनै जोङो मावफुंनो थाखाय जोंनो हादों आरो नैबे फ्लाइअभारा बिटिआर गोरोबथाजोंबो फैफानाय नङा मानसिफ्रा जियानो बुङाथों मानो बुंनाया बुंगोन खिन्थु मोगथाङाव जाय मावदों बिसोरना नङा होमब्ला सोरबा सुक्तिजों फैनायानो जा सुक्तिजों फैयानो जा मावफुंनो हानायनि सायावसो बेहायथ' खुनु माने जोंनो जि नांगौ जोंनि समस्या मा जि समस्या दं बे समस्याखौ जोङो खुनु माने जोंहा मावफुंनांगौ दायित्व नङा होमबा दिनै जोंखौ सरकार खुंनो थाखाय खाबु होदों जोङो सरकाराव थानाय माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ गोसो मोदोम होसारनानै जिथु फान्ड लाबोनानै दिनै बेखौ मोगथाङाव महरदों बिसोरना नङा होमब्ला नंखायनो दिनै जोङो बेखौसो बुंगोन जे जों मावनो हादों नङा होमबा बेखिनियानो आरो सेक्रेटारिया मावगोन जागोन थाब बेसेबां हायो जों खम समनि गेजेरजों दिहुननो थाखाय जोङो बेखौ सेस्था खालायगोन आरो अलरेडि बिनि प्रसेसा सोलिगासिनो दं आरो उदालगुरिनि थाखाय जि खामानिफोर जों मावनो थाखाय लादों जोंहा हा हु नङा होमब्ला जों हानि खोथा बुंदोंमोन दिनै हानि थाखाय जों दाखालि 10 फेब्रुवारियाव मोनसे उदाहरन हिसाबै जों बेनिफिसियारिफोरनो अलरेडि स्किम रानजेनबाय आरो जोंहा इउथ लाइमोनफोरनि थाखाय जोङो गासै माने 2 लाख खरि जों होबाय महिलाफोरनि थाखाय जोङो दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय दिनै जोङो आरो जायफोर माने दिबांग बिथांमोननि थाखाय अलरेडि जों फान्ड होदों आरो बिदिनो गोबां मोजां आसनि जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जों लन्च खालायगासिनो दङ आरो होबायबो थागोन आरो होलांगोन आरो